फरायसुला फरायसुलिफोर आं दिनै नोंसोरनो बे 10 थाखोनि जितु बिगियान फरा बिजाब बे बिगियान फरा बिजाबनि गिबि खोन्दो रासायनारि फिनजाथाय आरो समानथाय बे चेप्टारखौ जागायनो आखायाव लादों। रासायनारि फिनजाथाय आरो समानथाय बे चेप्टाराव अर्थात बे खोन्दोआव नोंसोरो मोननै मुवाफोरा एबा मोनथाम मुवाफोरा लोगो नांनानै माबोरैहाय फिनजाथाय जायो आरो बे फिनजाथायफोरखौ जों माबोरैहाय दिन्थिनांगौ बेफोरनि बागै डिटेल्स मोनगोन। फिनजाथायफोरा मा मा रोखोमनि थायो बा मा मा रोखोमनि थासारियाव बे फिनजाथायफोरा जानो हागौ बेफोर गासै बाथ्राखौ नोंसोरो नैबे खोन्दोआव मोनगोन। अके जों दानिया गिबियावनो नैबे फिनजाथायनि बागै एसे सावरायनो लाग्रोनि। फिनजाथाय फिनजाथाय होननानै बुङोब्ला जों मा मिथिगौ नोंसोर नुबोबाय थादों सानफ्रोमबोनि जिउआव खायसे खायसे जाथायफोरखौ जेरैहाय जामुं संनाय बा बिदिनो जों जुदि लहाखौ साननैसो बाराव गारनानै दोनोबा अर्थात बाहेरायाव गारनानै दोनोब्ला अब्ला बेनि सायाव मा सोमजियो माराम सोमजियो। बेनिफ्राय बेफोरबायदिनो दैखौ जों जुदि गुसु थासारियाव दोनोब्ला अर्थात बेखौ फ्रिजफोराव जुदि सोनानै दोनोब्ला मा जायो बे गथा थासारिसिम सोलायलाङो। स' बेफोरबादि सोलायनायफोरानो जाबाय मोनफा मोनफा फिनजाथाय। जों मा होनखो आङो जेनेबा दै बे दैया थांनानै मा जागोन गथा थासारिसिम सोलायलांगोन अर्थात बरफ जाहैगोन बेयो बरफ। ओमफ्राय सोरखौ एबा लहा बेखौ जों जुदि बाहेराव साननैसो गारनानै दोनो अब्लाना बिनि सायाव मा नुनो मोनगोन जोङो माराम जानाय नुनो मोनगोन। माराम थिग बिदिनो गोबाव सान जुदि दोनबाय थायोबा बे मारामा लासै लासै बारायलांबाय थानानै बे सोरनि जिथु थासारि बेखौ एसे सोलायनानै होगोन। स' बेफोरबादि सोलायनायफोरानो जाबाय मोनफा मोनफा फिनजाथाय। दा खोथाया जाबाय बे फिनजाथायाव जोङो मोननै रोखोमनि बाथ्राखौ नोजोर होनो हागोन जे मा फिनजाथाय माने मोनसे मुवाया गुबुन मोनसे मुवासिम सोलायलांनाय। बेफोरबायदि मुवासिम सोलायनायाव जोङो मोननै रोखोमनि सोलायनाय नुनो मोनगोन। बे जाबाय महरारि सोलायनाय आरो नाम्बार 2 रासायनारि सोलायनाय। महरारि सोलायनाय आरो नाम्बार 2 रासायनारि सोलायनाय। महरारि सोलायनाय नै बेफोरबायदि मुवाखौ जों नोजोर खालामनो हागोन दैनिफ्राय बरफ जाहैनाय। स' दैया गुसु थासारि मोनोब्ला बेयो बरफ जाहैयो। बेफोरबायदि सोलायनायाव बिसोरनि महराल'सो सोलायदों नाथाय बिनि जिथु गुन केरेक्टार आखु बे आखुथाया बे दैनि बायदिनो एखे आखुथाय मोनहैगोन। नाथाय नैबे सोरनि खेथ्रआव बेयो रासायनारि सोलायनाय जागोन जिहेतु सोरजों अक्सिजेन लोगो नांनानै बेहाय मोनसे माराम खौसे सोमजिहैदों। बे मारामनि जिथु आखुथाय बिनि जिथु धोरोम बे धोरोमा सोरनि बायदि नङा एसे सोलायहैनाय। स' बेफोरबायदि मोनसे मुवानिफ्राय कमप्लिटलि गुबुन मोनसे मुवासिम सोलायनो गोनांब्ला बा सोलायोब्ला जों बेफोरबादिखौ रासायनारि सोलायनाय होननानै बुंनाय जादों। स' बेफोरबादि रासायनारि सोलायनायनि जों आरोबाव गुबुन गुबुन बिदिन्थि लाबावनो हागोन। स' रासायनारि सोलायनायानो जाबाय मोनसे रासायनारि फिनजाथाय। स' बेफोरबादि रासायनारि फिनजाथाय जानाय जों गुबुन गुबुन बिदिन्थि लाबावनि रासायनारि फिनजाथाय। स' बेवहाय आं बिदिन्थिखौ लागोन नोंसोरनो गिबियावनो जों मेगनेसियामखौ जों गुसुङै मा होननानै लिरो Mg होननानै लिरो। बे दिन्थिसिनफोरखौ नोंसोरो क्लास 9आव मोनबोखादों। स' ओंखायनो मुंखौ आङो बर' लिरबाय थाथ'ला दिन्थिसिनजोंनो दिन्थिनोसै। स' मेगनेसियाम Mg। स' बे मेगनेसियामखौ जों जुदि बाराव सावनाय जायो बेखौ जुदि बाराव अर्थात लांदाङै लाखिनानै जुदि सावनाय जायो बे बाराव जुदि सावनाय जायो अब्ला बेयो मा सोमजिलाङो मेगनेसियाम अक्साइड सोमजियो। मेगनेसियाम अक्साइड। स' बे मेगनेसियाम अक्साइडआ नैबे मेगनेसियामनि जिथु धोरोम बे धोरोमनिख्रुइ आलादा। अब्ला बेफोरबायदि कमप्लिटलि बे मोनसे मुवाया गुबुन मोनसे मुवासिम सोलायलांबाय। स' बेफोरबायदि सोलायनायखौ जोङो मा होनना बुंगोन रासायनारि फिनजाथाय। बेबायदिनो जोङो आरोबाव बिदिन्थि लाबावनो हागोन जिंकजों लोगोसे जेब्ला
हाइड्र'क्ल'रिक एसिडखौ होफादेरनाय जागोन जिंकनि गुन्द्रा एबा सेरेप होननानै बुंनाय जायो जिंक एन ना माने जिंक ZN जिंक बे जिंकखौ जों जुदि हाइड्र'क्ल'रिक एसिड होदेरनाय जायो HCl हाइड्र'क्ल'रिक एसिड होदेरो अब्ला बेहाय मा सोमजिगोन जिंक क्लराइड आरो हाइड्रोजेन गेस सोमजिगोन स' बेफोरबायदि जिंक क्लराइड ZnCl2 प्लास हाइड्रोजेन गेस H2 स' बे रोखोमनि खौसे सोमजिलांगोन मोनसेनिफ्राय गुबुन मोनसे कमप्लिटलि गुबुन धोरोम गोनां जा खौसे सोमजिलांगोन बे गुबुन धोरोम गोनां जा खौसे सोमजिलांगोन बेफोरबायदि सोमजिनायखौ जोङो मा होनना बुंसिगोन रासायनारि फिनजाथाय जानाय होननानै बुंगोन बे रासायनारि फिनजाथाय जानाय समाव बिसोरनि मा सोलायनाय जायो जों बेखौ नायनो रासायनारि फिनजाथाय जानाय समाव मा सोलायो बिसोरनि जे थाथाय स्टेट थाथाय गाब दुंथाय बे सोलायनाय जागोन लोगोसे मा सोमजिनो हागौ हाइड्रोजेन गेस नट अनलि हाइड्रोजेन गुबुन गेसबो जानो हागौ जों ओंखायनो आङो गेसल' होननानै लिरनि गेस सोमजिनाय बे जाबाय सोलायनाय रासायनारि फिनजाथाय जायोब्ला बे मुवाफोरनि थाथाय गाब दुंथाय बेखिनिया सोलायनो हागौ बेनि उनाव गेसबो सोमजिबावनो हागौ स' अब्ला बेफोरबायदि जायोब्ला जोङो रासायनारि फिनजाथाय जादों होननानै बुंनो हागोन आरो स' बे जाबाय रासायनारि फिनजाथाय जानायनि जों माबोरैहाय रासायनारि फिनजाथाय जादों होनना मिथिनो बेखिनि सोलायनायखौ एबा सोमजिनायखौ नायोब्लानो जोङो रासायनारि फिनजाथाय जादों होननानै बुंनाय जागोन अके दानिया बे रासायनारि फिनजाथाय आरो फिनजाथाय जानायखौ जोङो समानथाय महरै माबोरै लिरनो आरो बे समानथायखौ माबोरैहाय समानसु खालामनो बेखौ सावरायलांनोसै स' रासायनारि फिनजाथाय जेब्ला जायो अब्ला जों गुबुन मोनसे गुदि मुवा एबा खौसे मुवा मोनहैगोन मोनसेनिफ्राय गुबुन मोनसे स' जिखिनि मुवाफोरखौ जोङो गिबियाव लानाय जागोन बे मुवाफोरखौ मा होनना बुंगोन फिनजाग्रा मुवा होननानै बुंगोन बेनिफ्राय जेब्ला गोदान मोनसे मुवा सोमजिहैगोन बे गोदान सोमजिनायखौ मा होनना बुंगोन फिनजाथा मुवा जों ओंखायनो फिनजाग्रा मुवा आरो फिनजाथा मुवा बे मोननै मुवाखौ जोङो दिन्थिसिन बाहायनानै माबोरै फोरमायनांगोन बेखौ नायदिनि गिबियावनो आं सिगाङाव लानाय मोनसे बिदिन्थिखौ लाफिननि दहाय बुंदोंमोन आं मा मेगनेसियाम फिटाखौ जेब्ला बाराव सावगोन अब्ला बियो मेगनेसियाम अक्साइड सोमजिलांगोन मेगनेसियाम अक्साइडआ बेनि कालारा मा जागोन हांगार बायदि जों बेखौ सिम्पलि हांगार होननानै बुंनो हागोन एबा हाथफ्ला स' बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो माबोरैहाय समानथाय महराव लिरनो बेखौ नायदों गिबियावनो मेगनेसियाम होनना बुंदों नालाय ओंखायनो बिनि दिन्थिसिना फैगोन Mg जिहेतु बेखौ बाराव सावनाय जादों ओंखायनो बारनि माजों सावनायाव एबा खामनायाव माया हेफाजाब होयो माबे गेसा अक्सिजेन गेसा स' ओंखायनो बेयाव O2 लानाय जादों मेगनेसियाम प्लास O2 स' बेफोरबायदि जिखिनि मुवा लिरबाय अर्थात जाय मुवाफोरा फिनजाथाय जानो थांगासिनो दङ बेखिनिखौ जों मा होनदों फिनजाग्रा मुवा होननानै बुंनाय जायो फिनजाग्रा मुवा बेनिफ्राय दा फिनजाग्रा मुवायाव मा थाखो मेगनेसियाम आरो अक्सिजेन बेजों जेब्ला फिनजाथाय जागोन अब्ला मा सोमजियो मेगनेसियाम अक्साइड MgO जा मुवा सोमजिहैदों बेखौ जोङो फिनजाथा मुवा होननांगोन फिनजाथा मुवा फिनजाग्रा मुवा आरो फिनजाथा मुवा मा होनदोंमोन खेबसे बुंफिनबावदों आं मेगनेसियाम बिनि थाखाय दिन्थिसिनाय Mg ओमफ्राय बेखौ बाराव सावनाय जादों होनदों स' बाराव सावनायाव माबे गेसा हेफाजाब होयो बेखौ लाबाय जोङो अक्सिजेन गेस
मेग्नेशियाम Mg अक्सिजेन माने O2 so बिसोरजों फिनजाथाय जानायनि उनाव मा जाहैबाय मेग्नेशियाम अक्साइड so बे मेग्नेशियाम अक्साइड जाबाय so बेफोरबायदिनो जोङो दिन्थिसिन बाहायनानै मोनसे फिनजाथायखौ गुसुङै दिन्थिनो हागौ गुसुङै दिन्थिनो हागौ आरो जों मोनसे बिदिन्थि लाबावदोंमोन जिंक आरो हाइड्रक्लरिकनि बाथ्रा बुंदोंमोन बेखौ गोसोआव दङ निश्चय so जिंक सेरेबाव जुदि हाइड्रक्लरिक एसिड होदेरनाय जायो अब्ला जों मा सोमजियो बेखौ रासायनारिक फिनजाथाय महरै अर्थात बेफोरबायदि गुसुङै जोङो दिन्थिसिन बाहायनानै माबोरै लिरनो हायो नायदो जिंक होननाय लोगो लोगो बिनि दिन्थिसिना जाबाय जिंक बेनिफ्राय प्लास हाइड्रक्लरिक एसिडखौ जोङो HCl होननानै मिथिगौ HCl बे हाइड्रक्लरिक एसिड आरो जिंक जेब्ला फिनजाथाय जागोन अब्ला बेवहाय मा ZnCl2 जिंक क्लराइड प्लास मा सोमजिगोन H2 हाइड्रोजन गेस so हाइड्रोजन गेस so बेबायदिनो जोङो रासायनारि फिनजाथायखौ गुसुङै दिन्थिसिन बाहायनानै लिरनो हागौ बेवहाय नैबेखिनिया जिंक आरो हाइड्रक्लरिक एसिड बेखौ फिनजाग्रा मुवा समानसिन जों बेखौ समानसिनखौ ओरैबायदि समानसिन बाहायनोबो हागौ आरो नङाब्ला तिरसिनबो बाहायनो हागौ बेहाय बे फिनजाग्रा जिखिनि मुवा दङ बे मुवानिफ्राय ओजोंहाय फिनजाग्रा मुवाफोरा सोमजिदों बेखौ दिन्थिनो हैनाय जादों तिरसिनजोंबो दिन्थिनो हागौ आरो बेनिफ्राय जों जि समानथाय होनबोबाय थादों बे समानथायखौ फोरमायनो जिहेतु बुंनाय जादों ओंखायनो बेहाय समानसिनबो बाहायनो हागौ अके जों ओंखायनो नुबाय बेफोरबायदि फिनजाथायफोरा मोनफा मोनफा रासायनारि समानथाय बे रासायनारि समानथायखौ जोङो बे रोखोमनि सुंद'यै बिसोरनि बे गुदि मुवाफोरनि दिन्थिसिन बाहायनानै जोङो लिरफुंनो हागौ दिन्थिनो हागौ दा बेवहाय नोंसोरनो जिखिनि समानथाय होदों बे समानथायफोरा मोनसे बेगें महरनि समानथाय बेखौ जोङो बेगें महर होननानै बुङो बेगें महर बेवहाय बेगें महर so बेवहाय फिनजाग्रा मुवा आरो फिनजाथा मुवा बेयाव फिनजाग्रा मुवाया आगसिथिं थागोन फिनजाथा मुवाया आगदाथिं थागोन so फिनजाग्रा आरो फिनजाथा बे मोननैनि जिथु गुदि मुवाफोरनि जखाया समान जालायलायाखै ओंखायनो बेखौ जोङो जास्ट बेगें महर होननानै बुंदों बेगें महर खालि जोङो माने दिनै बेगेंखौल' लिरनाय बायदि जादों दानिया बेखौ जोङो समानसु खालामनो नायबाय अब्ला जों बेखौ अब्ला समानसु खालामनांबाय जिहेतु बेयो समान जायाखै होननानै बुंबाय बेखिनि आगसिथिं आरो आगदाथिं so समानसु खालामनो थाखाय माबोरै खालामनाय जायो बेखौ आङो दिन्थिलायनोसै so बेखौनो आं समानसु खालामनि नोंसोरनो बे आं मोननै पार्ट खालामनानै होनि बे जाबाय गेजेरनि बाहागो बेनिफ्राय आगसिथिं थानाया फिनजाग्रा मुवा आगसिथिं थानायखिनिया फिनजाग्रा मुवा आगदाथिं थानाया फिनजाथा मुवा so गिबि समानथायखौनो लानानैसो जोङो बेयाव मेग्नेशियाम प्लास अक्सिजेन इकुवेल टु MgO होननानै बुंदोंमोन नोंसोरो बे आगसिथिं थानाय मुवाफोरखौ नोजोर खालामनानै मेग्नेशियाम फार्स्टआवनो मेग्नेशियाम बे मेग्नेशियामा खैथा दङ आगसिथिं मेग्नेशियामा खैथा दङ मोनसे दङ बेनिफ्राय अक्सिजेन बे आगसिथिं खैथा दङ मोननै दङ अब्ला आगदाथिं मोनबेसे दङ नायदो आगदाथिंजाय मेग्नेशियामा मोनसेल' ओमफ्राय अक्सिजेनाबो मोनसेल' अब्ला नायदो मेग्नेशियामा गोरोबनानै दङ समान समान बे मेग्नेशियामयावबो मोनसे एहायबो मोनसे किन्तु अक्सिजेना आगसिथिंजाय मोननै आगदाथिंजाय मोनसे जों ओंखायनो बे समानसु जायाखै बेलेन्स जायाखै आगसि एकटा दा जोङो बेखौ बेलेन्स खालामनांसिगौ बेलेन्स खालामनोब्ला नायदो नोजोर खालामनानै बेहाय मेग्नेशियाम प्लास O2 लोगो नांनानै MgO जों जुदि अक्सिजेनखौ बिथिंजाय मोननै खालामनांगौ हिसाब मथे बे अक्सिजेना खैथा जाहैनांगोन मोननै जाहैनांगोन so ओंखायनो बेखौ 2 जो सानदेरना होगोन 2 so 2 ब्ला जों बे 2 खौ बहा होनो एहाय होजाया कारण मेग्नेशियाम अक्साइडआ मोनसे खौसेखा मेग्नेशियाम अक्साइडआ जाबाय मोनसे खौसेखा बे खौसेखौ जोङो ओरैनो लाखिनांगोन बे मोनसे फर्मुला होननानै बुंदों
मेग्नेशियाम MgO2 बा MgO3 बेफोरबायदि जाया बे MgO थागोननि मोनसे फर्मुलाखा स' ओंखायनो बे 2 खौ जों माखै होनो नै बिथिंजाय होनांगोन बिथिंजाय दा बेहाय होनाय लोगो लोगो नोजोर खालामदो बेयाव अक्सिजेनाथ' मोननै जाबायानो लोगोसे मायाबो मोननै जाबाय मेग्नेशियामबो मोननै जाबाय सिगाङाव होनाय लोगो लोगो स' मेग्नेशियामाबो इयाव एहाय मोननै जाहैबाय किन्तु आगसिथिं मा जाखो मेग्नेशियाम आगसिथिं मेग्नेशियाम मोनसेल' दङ नाथाय जों बेलेन्स खालामनो गोनांब्ला बेखौबो 2 खालामनांबाय 2 खालामबा मा खालामनो बेहायबो 2 सानजोबना होदो 2 सानजोबना होदो अब्ला मा खालामनांगोन नैबे 2 खौ बहा होनो दानिया इ आगसिथिंनि नालाय आगसिथिंजाय होदो बे सिगाङाव ओरैहाय 2 होब्लानो जाबाय स' दानिया हिसाबखौ खेबसे नायफिनदो आं मोजाङै दिन्थिफिनबाय मेग्नेशियामा बेहाय 2 mg अर्थात मोननै मेग्नेशियाम आगसिथिं अके जाहैबाय बे आगसिथिं अके जाहैबाय बेनिफ्राय आगदाथिं 2 mg आगदाथिंबो एखे मोननै mg दङ 6.2 मोननै mg अक्सिजेना आगसिथिं 2 दंखायो आगदाथिंजाय मा जाखो 2 into O अर्थात मोननै जाहैबाय बेबो स' अब्ला आगसिथिं जेसेबां गुदि मुवाफोर दङ आगदाथिंबो एखे समान गुदि मुवाफोर थाहैबाय ओंखायनो बेफोरबायदि समानथायखौ जोङो मा होनना बुंसिगोन दानिया बेलेन्स इकुवेशन अर्थात समानसु समानथाय बेफोरबायदिनो उननि मोनसेखौ नायबावनोसै जोङो उननि मोनसेखौ नैबे जिंक प्लास HCl बेवहाय आगसिथिंजाय जिंकआ मोनसे दङ नोजोर खालाम आगसिथिंजाय जिंकआ मोनसे दङ HCl आव हाइड्रोजेन मोनसे दङ Cl मोनसे दङ आगदाथिं मा दङ नायदो Zn जिंकआ मोनसे दङ Cl आ खैथा दङ Cl आ मोननै दङ H आ खैथा दंखायो मोननै दंखायो अब्ला बे बेलेन्स जायाखै जिंकआल'सो गोरोबना दङ Zn आरो Zn बे मोनफा 1 1 जाना दङ हाइड्रोजेना बेहाय 1 दङ एथिंजाय 2 दङ गोरोबलायाखै क्लरिना बेहाय मोनसे दङ एथिंजाय 2 जाना दङ ओंखायनो गोरोबलायाखै नैथिंजाय खम दङ अब्ला नायदो बेहाय हाइड्रोजेन आरो क्लरिना 2 2 दङ बेहाय हाइड्रोजेन आरो क्लरिना 1 1 ल' दङ स' ओंखायनो समानसु खालामनो थाखाय बेहाय 2 होब्लानो जाबाय बेसोर मोननैखौ 2 2 दो सानदेरनाय जाहैसिगोन अब्लानिया हिसाबखौ खेबसे नायफैदो ट्वाइस HCl अर्थात हाइड्रोजेना मोननै बिथिंजायबो हाइड्रोजेन मोननै दंखायो Cl बेखौबो 2 दो सानदेरनाय जाहैगोन ओंखायनो ट्वाइस Cl अर्थात मोननै क्लरिन बेहायबो मोननै क्लरिन दंखायो जिंकआ बेहाय मोनसे आरो एजेबो मोनसे ओंखायनो गासै गुन्द्रासाफोरा आगसि आगदा समान समान जाजोब्बाय जिंक मोनसे हाइड्रोजेन मोननै क्लरिन मोननै अके स' आगसिथिं जेसेबां गुदि मुवा आगदाथिंबो बे एखे गुदि मुवा थानायखाय बेफोरबायदि समानथायखौ जोङो मा होनना बुंसिगोन समानसु समानथाय होनना बुंगोन अके बेलेन्स इकुवेशन आरो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावनो हागोन जोङो आं नोंसोरनो दै बाथ्राजों